खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। बे समाव जों नोंथांमोननो लानानै फैदों रादाब। बे रादाबाव नोंथांमोना नुनो मोन्दों भिडिअनि गेजेरजों मोनसे होख्रावनाय। जि होख्रावनायानोखि दाख्लैबावै जानानै थांनाय मिज'राम आरो आसामनि गेजेराव सिमनाखौ लानानै जेंना एबा दाङाबाजि, जेराव आसाम पुलिसनि गेदेर हान्जाया गावसोरनि डिउटि आरो जबखौ एंगारनानै मोनसे जुक्ति दैखांनायखौ नुनो मोन्दों। बे जुक्तियानो जाबाय बिजेपि सोरखार आरो आसामनि चिफ हिमन्त बिश्व शर्माया बे जाथायनि सायाव जेबो एक्सन लायाखै। जाहोनाव सिमनायाव थानाय बे पुलिस हान्जानि मोनसे खुद्रिखांनाय सावगारिखौ भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोन्दों। जाथाया दासिम रायजोआव दुंहाव थासारि सोमजिहोनायखौ जों नुनो मोन्दों आरो मोनसे साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों।